हरखाब जाब्रबथायजों इउडिया र'डआव सासे सुबुंनि जायगायाव जिउ खहा। अदालगुरिनिफ्राय तामुलपुर लामा डिमाकुसि पानेरि गेजेर लामा गिथिबारियाव हरखाब बाइक आरो डाम्पारजों सौग्रावलायनायाव मैया सासे फालांगि बापन बर' मुंनि सुबुङा जायगायावनो जिउ खहा। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला हरखाब जाब्रबथायजों जिउ गोमानाय बापन बर'आ डिमाकुसि बाजारनिफ्राय बेफार खालामना न' फारसे गिदिंफिननायाव डाम्पार गारिजों सौग्रावना जायगायावनो जिउ गोमायो। बिथां बापन बर'आ अदालगुरि जिल्लानि गरखास गामिनि नाबां बर'नि देरसिन फिसाज्लामोन। थैनाय समसिम 38 बोसोरमोन। संसार जानायजों गरखास गामिनिफ्राय बिथाङा बेङाबारि न' बां लुना 3 गथ' आरो बिसिजों रुजु-रुमु रायजो जादोंमोन। बिथांनि हरखाब जाब्रबथायजों जिउ गोमानायाव नखरजों लोगोसे गामिनि सुबुंफ्रा दुखु मोनफानायखौ नुनो मोननाय जादों। नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया। क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पिकिं कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो। गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन। बेनिखायनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।